टंला हाथायाव दंफैयो बाजाराव बरुवा दांदो फैबाय बरुवा किमान डाঙर को बाजारटु जे बरुवा किबा लबो कम्बल लबो बोले थान्दा बोथोराव कम्बल लागोन बियो बरुवाया सोरबाफोर टंला हाथायाव बा बाजाराव फैयोब्ला मंगलबार आरो शुक्रबार बे मोननै दिनावहा हाथाया जायो बा बाजारा जायो सोरबाफोर मिथियाब्ला बिराद गिदिर जायो हाथाया बोरैहाय दासो अपेनिं खालामहांदों आरोना सोलिहांदों दा जों ब्लेंकेट नायनोसै बिराद मोजां ब्लेंकेट मोननाय जायो बेवहाय ओरैबायदि ब्लेंकेट मोननाय जायो बहुत दामि दामि ब्लेंकेट मोननाय जायो बेनिफ्राय गासिबो मोनजोबो आरोना बे हाथायाव अमा बेदरनिफ्राय लानानै दाउ बेदरनिफ्राय लानानै गाननाय जोमनायनिफ्राय लानानै मैगं थाइगंनिफ्राय लानानै अल एभ्रिथिं गासिखौबो मोननाय जायो बे हाथायाव डाबल ना लगे डाबल दे ठंडा उतर दा जों नायनोसै नै फास्ट फुड हब यार उठसा जाना जासुन मोजां एटू ভাল লাগছে दा जोङो नायबाय आरोना टंला बाजाराव नै बरुवाया माबा लानो नागिरदों आरोना कम्बल गोजां बोथोरनि ना बरुवा कम्बल लागोन ना कम्बल लागोन बियो बर' फोरोंगोन दै मानसिया बे खाथ्राना बियो आं बर' फोरोंजोब्बाय बेखौ हिन्दुर भालो न एटू अलप सेन থাকে दा नायनानै चइस खालामदों आरोना बबे मोजां बेखौ लागोन আমার বড় আইয়াছা বাজাৰৰ পৰা এইখিনি ব্লেংকেটটো লৈ পিনি কি কৰিছো কঠা খাই আছে বৰুৱা ধীৰেন বৰুৱা আৰু চাহ আহিব साहा लोंगोन नैबे नै बानलु राजा आरोना बानलु सिब्र बुङो नामा किलो 700 लामा लामा नैबायदि गस्ला लंपेन्ट फानो आरोना बिराद दाम खम मोनो गस्ला लंपेन्टफोरखौ 50-100 मोनलाबायो ओमफ्राय नै सेखा रुवा गासिबो मोनजोबो आरो टंला स्टेशननिफ्राय 10 थाखा बाराबानो मोनफैयो बाजाराव नै मैगं गोथां ओरैबायदि ताजा ताजा मैगं गोथां मोननाय जायो बेहाय नै फलमूल मोनो गेलामाल दखान बहुत दंलाबायो आरोना बाजाराव टंला थाना सेरावनो आरोना थानानि एकदम मोखाङावनो टंला थाना मैगं थाइगंफ्रा बोरैहाय बिराद मोजां मोजां फ्रेस ओंखारसोगारो खादा दाला सान्द्रै गासैखौ मोननाय बेहाय खबाइबो दंब्लाबावो नैबे दाउ फिसा जोबना दोनग्रा माने बे गोदोर आरो फैलाना गिदिंबाबो गिदिंख'नो हाया ओरैबायदि गोदोर हाथाया गासिबो गिदिंबाथाय मोनखायो मैगं थाइगङानो सोरगिदिं दंखायो आरोना गोथांनि मैगं थाइगङानो बांसिन गोथां मैगङानो बांसिन आरो बे दा ओमफ्राय आं नायनोसै आरोबाव सिङाव हाबलांबाय नै गासिबो गेलामाल आरो मैगं थाइगंनि दखानानो बांसिन मानसिनि बांसिन गोनां जायो नालाय नै बिथिंजाय ना
बेदर आरोना मैगं गोथाङा बोरैहाय ओंखारो फ्रेस आरोना दा नैबे अमा फिसा नैबिदिनो ना दंलायोलै आरो बोरैहाय नाफोरा नैबे सिंगिनि माबायदि दामा आरो खुसियाला 500 मागुर दङथ' न' बिलाथाया मा दाम 120 केजि वा 100 बर' हारिनि अमा बेदरनि भाजा अमा बेदरा 300 मोनो आरोना बेहाय दाखालिबो एसे दाम खममोन 100 केजियाव मोनो केजि बादि हा 300 बुन्दारा बुन्दिला हा दामाला हा 300 टाका मोनो बेहाय अमाखौ